खोना हिंकिनो तंगथक सरस्वती मुतानि साल बिसिब्रुमनो खमुलुं इको पार्क हाक्सं साम्पानि रोंस्रिंनाय रक बायब्रक बै पालबाक्सा बाक्साके फायै बेरायलायो मां प्रीति सालायो तंथलायो आबो हाइकिनो खमुलुंनि गोजाक करब गुफुर खुमर नासिंहि तंगो मोसालाय तंगो तंथक सरस्वती मुतानि साल बेरायना फानि रक लामसंना बगै मोनिजाक मोखां नायनायनि बगै पार्क नायखंनाय बाय कक सावि सेमानका कोरोना भाइरास एब्रुमै तमाबाय हापांनि जत केरंनाय दा मानिविनो खोनानि साल बेरायना फानि रक हाब्रिजाकनाय जेराव बुखुको मार्क्स थुबिया बरं नके हाब्रिजाक लाखिनिबो ककसाका एमने खेत आं तिनी दिबर दिएफु सिनी मलंनि फरेस्ट दिएफु दाय दिउना आं सोंखाखा जे सिनी पार्क खुलब दमांखा बरग yang खबर नायनि का स्टेटनि जागा पार्क न खुलब जाक मनि बेगा आना साखा नों तिनी निसिमि न खुलब मांखा आखाय तिनी निसिमि जेहेतु खुलब मांखा खानानि चै जों खुलान नारकनाय सिनी पार्क न खानानि बगैबो जों खुलान साननाय जेनो जे पार्क फाइमानाय रक जतनो फाइबेर फाइमान चिने खमुलुं इको पार्क ते कैसा कक नाकाय आं साना मुसुङो जे फाइना मुसुंनाय बर रक बरक जेनो मार्क्स थुबि फेबिदि कोरोनानि जराबा जेनो खरकसति खरकसनार सलायावै जों जेनो गाहामकाय नायलाय थांमानानि ओमफ्रायके जों व्यवस्था नालाय दङ दा जों तो कोरोना आरो सैनो रोखा जे नो मार्क्स नो एंट्री अमा हिनि जों सैजाक आरो रिजाक काउंटर अंको बने बगै जों का मार्क्स करी हिंगा जों सितया अमले जों ले सोशल डिस्टेंस टॉक सोशल डिस्टेंस रक वो एने खना मानी दिते मना आबले बार कौमा आसे सेमलिया आसे तो तफन जता संबस जों अब मेंटेन खायन चेष्टा खायने